हेलो फ्रेंड्स, वेलकाम बैक टू आवर एनबीएस चैनल। लोगोफोर जों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों दिनै मोनसे भेरि इम्पर्टेन्ट लेसन आरो बे जाबाय क्लास 10 नि लेसन आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखादों ए लेटार टू गड। दा ए लेटार टू गडआव बेनि गुबै रामा एबा बेवहाय बेरखांनाय बे मोनसे सल' जाय सल'नि मुङा जाबाय गसाइनिसिम गांसे लाइजाम लिरदों सासे मानसिया आरो बे मानसिनि मुङा जाबाय लेन्स आरो बे लेन्सआ गसाइनिसिम मानो थाखाय लाइजामखौ लिरहरदों जों बे सल'नि गेजेरजों मोजाङैनो मोनथिनो हागोन। स' भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायलांबाय थादो अब्लानो गासैबो सल'नि स्ट'रिया माबायदि बेखौ नोंथांमोना गासैबो मोजाङै बुजिना लानो हागोन। स' आसा खालाम नोंथांमोना नायजोबलांगोन गासैबो आरो फरायसा लोगो नोंथांमोन जोङो बे ए लेटार टू गडआव फारसेनिफ्राय जोङो फरायला बेवहाय नैबे लेसना मा बेरखांदों बेखौसो सर्टआव एबा गुसुङै जोङो फोरमायनो नागिरदों। बे लेसननि गुबै बाथ्राया मा एबा नोंथांमोननो बे लेसना मा फोरोंनो नागिरदों बेखौसो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों होनाय जागोन। स' बेवहाय गिबियावनो नोंथांमोना मोनथिनांगोन लेन्स। दा बेवहाय नोंथांमोना नैबे बेनिफ्राय स्टार्ट जादों स्ट'रिया आरो बेवहाय लेन्स होननाय सासे आबादारि दङ लेन्स होननाय। स' बे लेन्सनि न'आ हाजो थिखिनियाव दंमोन, हाजोनि मोनसे हायेन जायगायाव दंमोन, हाजो थिखिनि सायाव आरो बे जा गावनि थानाय जायगा बे थानाय जायगानिफ्राय जुदि बे हायेनखौ जुदि नायहरोब्ला बे गोजौनिफ्राय नायहरोब्ला बेयो दैमा दैसा एबा गावनि जा आबाद खेथि मावनाय बेफोर फसलफोरखौ बियो मोजाङैनो नुनो हायोमोन गावनि आबाद फोथारखौ। आरो बेनिफ्राय बेबायदिनो थांबाय, बेनिफ्राय आबाद फोथारा मोजां जानायनि लामायाव फैयाखै। जाहोना जाबाय आबाद हमना ला माइ आबाद मावबाथ' जोंनो मोजां बे अखा नांगोन बा दै नांगोन अब्लासो आबादफोरा मोजां जायो। दा बै लेन्सनि जा आबाद मावनाय बेयो मोजां जायाखै, अखा मोनैनि थाखाय मोजां जायाखै। दा बेखायनो बे गसाइनियाव आर'ज खालामदों जे अखा फैनो नांगौ बा जाख्रिसे अखा हायोब्ला बेनि आबादा मोजां जागोन। दा बे हिसाबै सानबाय आरो साननाय लेखायै बे अखाखौ मोननो हादोंमोन, अखाया फैदोंमोन, दोमैलु जानानै अखा हाबाय आरो जाख्रिसे बेवहाय अखा हानायाव आरो मा जायोखो बिहा जाख्रिसे बा बांद्राय बियो अखा बियाखैमोन, जास्ट बियो आबादनि थाखाय एसे अखा नांगौ जादों बेखौसो बियो आर'ज खालामदोंमोन। आरो नाथाय बेयो मा नुनो मोनखो बेनि जा लुबैनाय बेयो गासैबो माने फेलें जादोंमोन। बेयो बांद्राय अखा लुबैयाखैमोन आरो जा अखा हानाय बे अखा हानाय समाव मा जादोंमोन गोबां अखाफोरा माने बेबायदिनो अखा हाबाय थानाय समाव हरखाबै गोख्रों बार बारनो हमदोंमोन आरो जाय बार बारनायनि थाखाय बिनि जा आबाद मावनाय आबाद फसल माइ आबाद मावनाय बा बेफोर बारजों माने गाज्रि जालांनो हमदों। आरो बेनि अनगायैबो अखा हानाय समाव मा जादोंमोन बे अन्थाइ गोग्लैदोंमोन सानिफ्राय। माने अखा हाब्ला जों माब्लाबा नुनो मोनो दैज्लां बोथोराव माने अन्थाइ गोग्लैयो अखा हानाय समाव। स' बेबायदि माने अन्थाइ गोग्लैनानै बिनि जा आबाद मावनाय बे आबाद मावनायखौ खहा खालामदोंमोन आरो आबादनि जा बिलाइफोर थानाय बे बिलाइफोरखौ सिरि होलांदोंमोन एबा मा खालामदोंमोन बिलाइफोरा जुदि अन्थाइजों बुग्लि जायोबा मा जालांगोन बिलाइफोरा गाज्रि जालांगोन, जिलांगोन आरो मा जालांगोन बिलाइ गैयै जालांगोन आबादा। दा बे लेन्सनि बेलायावबो बेबायदि जानायखौ जोङो बे सल'नि गेजेरजों मोनथिनो हायो बा मोनथिदोंमोन। बेनिफ्राय दा लेन्सआ बेनिफ्राय अखा हाखांनानै मा फैखो गावनि आबाद फोथाराव फैबाय आरो आबाद फोथाराव फैनानै बियो नुफैबाय जे गावनि गासैबो जा आबाद मावनाय बेफोर आबादा गासैबो गाज्रि जालांजोबबाय। बे अखा अन्थाइ गोग्लैनानै बेनि आबादखौ मा खालामखो गाज्रि खालामलांबाय। स' नोंथांमोना नैफोराव जा मोननाय टपिक बेफोर टपिकखौ नोंथांमोना फरायबानो गासैखौ हमनो हागोन। बेनिफ्राय गाज्रि खालामखांनायनि उनाव मा नुनो मोनखो बेयो जा आसा खालामदोंमोन बेबायदि आसा खालामाखैमोन जे गावनि आबाद गाज्रि जालायजासे बेयो अखाखौ लुबैयाखैमोन, जास्ट बियो जाख्रिसेल' एसे माने अखानि गोनांथि जादों बेखौसो लुबैदोंमोन। नाथाय बेनि जा साननाय बे साननायनि गासैबो उल्था जालांदोंमोन। दा बेनिफ्राय बियो बे जा माइ आबाद मावनाय बे माइ आबादा अखा अन्थाइजों बुख्लुम जानानै मा जादों गासैबो माने आबाद फोथारानो गुफुर माने जालांदोंमोन। माने जेनेबा बे संख्रिजोंसो खोबजाना दोननाय गावनि आबाद फोथारखौ बे संख्रिजोंसो खोबजाना दोननाय बायदि नुदोंमोन। मानि थाखाय नुदोंमोन जों अन्थाइ
जों जुदि अन्थाइफोरा अखा हानायनि बे अन्थाइफोरा माबायदि गुफुर दा गुफुर जुदि आबाद फोथार जुदि खोबनानै थायोबा जों बेखौ थारैनो संख्रि बायदि नुखागोन। दा बे लेन्सननि बेलायावबो बेबायदि जादोंमोन आरो बेनिफ्राय जा बिफां लाइफां आरो गावनि जा आबाद फोथाराव मावनाय आबादनि फसल बेयाव बिलाइ दाइसेबो थायाखैमोन होननानै बे सल'आ फोरमायदों। गुबुन फारसेथिं दा आबादा नस्थ' जालांनायनि थाखाय लेन्सनि जिउमाया बे लेन्सनि जा मेन केरेक्टार दा लेन्सनि बे साननायफोरा माने दुखुजोंनो माने बुंफबदोंमोन होनना बुंनाय जादों बे सल'आव। बेनिफ्राय आरो बियो मा खालामदोंमोन दा गावनियाव जा आबाद मावफिननो थाखाय बेनाव जा रां गैला माने आबादखौ दा गाज्रिथ' जाखाबाय दा गाज्रि जानो थाखाय दा जोङो माबोरै जोङो आबादखौ मावफिनगोन दा बेहा थाइसेबो रां गैला दासान्दि आरो जोङो एग्जाम्पोल हिसाबै बेजों सोमोन्दो गोनां एग्जाम्पोल हिसाबै जोङो बुंनो हायो दासान्दि मा जादों जोंनि बे आसामाव गोबां ओनसोलफोराव दैबाना जादों। जायगा गोबां ओनसोलफोराव दैबाना लोमनानै माने आबादखौ नस्थ' खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दा बिसोर जा नस्थ' खालामजानाय न'खरफोर बेहाबो गोबां दुखु दङ जे बिसोर माने आबादखौ मावनो सानफिनब्लाबो बिसोर मावनोनो हायाखै। माने दै फैबाय, दैया लोमनानै आबादखौ नस्थ' खालामबाय आरो उनाव गायफिनबाबो थिग बिदिनो अखा हानानै नस्थ' खालामफिनदों। दा गोबां लस जादों आबादारिफोरा। दा थिग बिदिनो नैबे सल'आवबो लेन्सननि बेलायाव बेबायदि जादों। अखा बे हानानै नस्थ' खालामलांबाय। बेनिफ्राय आरो दा बेखौ लाबोफिननो थाखाय दाथ' खेथिबो मावनो हाला, आबादखौबो मावफिननो हानाय बिहा रांबो गैला। दा बे हिसाबै बियो मा खालामदोंमोन गसाइनिसिम गांसे लाइजाम लिरदोंमोन। आरो बियो गसाइनिसिम मा लाइजाम लिरदोंमोन दा गसाइनिसिम बियो गांसे लाइजाम लिरदोंमोन आरो बेवहाय बियो लिरदोंमोन जे गसाइ नोंथाङा आंखौ हेफाजाब होआब्ला आंनि न'खर आरो आं बे बोसोराव रसा नांगोन। फोथाराव फिन फोफिननो आरो आबाद मोनैसिम थांना थानो आंनो 100 रां नांगौ मानोना बारहुंखाया बेबायदि माने बिथिंजाय दङ। दा बारहुंखाया माने नस्थ' खालामलांदों। नैबे बेवहाय नोंथांमोना नैबे लेन्सन सासे आबादारिखौ नुनो मोन्दों। दा बिथाङा गसाइनिसिम बेबायदि आं जा खोन्थानाय बायदि बेबायदि माने लिरलांदोंमोन। बे गसाइनिसिम 100 रांनि थाखाय बेयो गोनांथि जानायखौ फोरमायनानै बे गसाइनिसिम गांसे लाइजाम लिरदोंमोन। आरो गोदोनि दिनाव 100 राङानो जोबोर गोबां फैसामोन। दानि दिनावसो 100 राङा जोबोर खम होनना बुंजायो। 100 राङाव जों जेबोखौनो मोना आरो 100 रांखौ जोङो बेबायदि माने सानसेयावनो माने इउस खालामना जों फोजोबनो हायो। नाथाय गोदोनि दिनाव 100 राङा जोबोर बुरजामोन। जों बेखौ माने बायदि खामानियाव बाहायनो हायोमोन। दा बेबायदि बे हिसाबै बेयो गसाइनिसिम 100 रांनि थाखाय बे लिरबाय आरो जाहाथे बियो रसा नांनायखौ माने नङाबा बे रांबो गैया, आबादाबो मोजां जायाखै, बे रसा नांना थानो नांगोन। दा बेनि थाखायनो बे गसाइनिसिम 100 रांखौ माने रां बिनानै बे गसाइनिसिम लाइजाम लिरदोंमोन। आरो बेनिफ्राय पस्ट अफिसाव थांनानै बियो लाइजामखौ बे खामाव सोबाय। खामाव सोमनानै बे सायाव बे स्टाम्प मारिबाय, पस्ट अफिसाव स्टाम्प मारिबाय। थांनानै बेनिफ्राय आरो बे सायाव लिरना नों लाइजामखौ सोरनिसिम लिरदों बेखौ लिरनांगोन। टु गड होननानै गसाइनिसिम बे लाइजामखौ लिरबाय। बेखौ बे खामनि सायाव लिरबाय। लिरनानै बेयो बेवहाय जा पस्ट अफिसनि जा लाइजाम सोग्रा बेवहाय बेयो बाक्सुआव सोबाय। दा सोनायनि उनाव बेनिफ्राय जा बेवहाय खामानि मावग्राफोर, दा पस्टमेनाव खामानि मावग्राफोर थायो। दा बे खामानि मावग्राफोरा पस्ट अफिस बे लाइजाम सोग्रायाव सोनाय जा खामफोर बा सिटिफोर बेफोरखौ माने बुथुमनानै बिसोर गुबुन गुबुन जायगाफोराव होयो। थिग बिदिनो बेनि जा लाइजाम सोग्रानिफ्राय बे जा लेन्सआ होनाय बेखौबो बे पस्ट मेनानो लाबोदोंमोन। आरो बेवहाय बिसोरो नुनानै गोमोदोंमोन जे बेबायदि बिसोर माब्लाबाबो नुफेराखैमोन जे गसाइनिसिम गांसे लाइजाम लिरनाय। आरो बिसोर बेखौ नुनानै बिसोर गोमोदोंमोन आरो बिसोर मिनिनो ओंखारदोंमोन जे गसाइनिसिम सोर मानसिया लाइजाम लिरखो बेबायदि साननानै बिसोर गोमोदोंमोन। बेनिफ्राय लाइजामखौ बिसोर खुलिनानै नायबाय। खुलिना नायनायनि उनाव बिसोरो नुबाय जे बेबायदि माने बिसोर प्रब्लेमखौ लेन्सआ जा गोग्लैनाय जेंना बे जेंनाखौ बिसोर मोनथिबाय। आरो बेनिफ्राय बिसोर रावबो गसाया जे नोंनो डाइरेक्टलि बेबायदि फैसा हरा। दा
फैसा जों हमना ला गसाइनिसिम गांसे लिरबाबो बे गसाइया जोंनो फैसाखौ हरनाय नङा स' बे माने मोनसे सल' इन्टारेस्ट माने गोसो बोगथाबनो हानाय फरायग्राफोरखौ माने गोदोनि दिनाव माने बेबायदि फोथायोमोन जानो हानाय जे सासे बे खिन्थु बे लेन्सुआ माने फरायनोबो रोंगौमोन लिरनोबो रोंगौमोन आरो आबादबो मावनो रोंगोन गोबां बेबायदि दा बे हिसाबै बेयो माने गसाइया जे बेनो जे बे रांखौ हरगोन दा बेखौ बियो लिरदोंमोन आरो हरनांगौ मोननांगौ होनना बे लिरदोंमोन नाथाय जोङो ओरैनो साननानै नायोब्ला गसाइया जोंनो माब्लाबाबो जोंनो रांखौ हरा आरो गसाइनिसिमबो बे लाइजामा मोनहैनाय नङा दा बेखौ साननानै बिसोर गोमोहाबदोंमोन आरो बे हिसाबै बे जा लेन्सुआ भुगिनाय जा जेंनाफोर दा बे जेंनाखौ सुफुंनो थाखाय बेवहाय जा खामानि मावनाय बे पस्ट अफिसाव जा खामानि मावनाय पस्टमेन बेनिफ्राय पस्ट मास्टारफोरा गावबा गावनि जा बेथन मोननाय एसे रां खांनानै बिसोर लेन्सनो हरनो थाखाय बिसोर थांखि लादोंमोन आरो बे हिसाबै बेयो 100खौथ' हरनो हाया जिहेथु बिसोरनावबो दरमाया गोबां एसेल'सो मोनो आरो पस्ट मास्टारा गावनि खावसे बाहागो दरमाखौ बेनो होदोंमोन आरो गुबुन फारसेथिं बे पस्ट मास्टारा गावनियाव जा खामानि मावनाय खामानि मावगिरिफोर बा पस्टमेन बायदिसिना खामानि मावग्राफोरनो एसे रां बिनानै बियो गासै 70 रुपिस थामहिनबा 70 रां बियो मोननो हादोंमोन आरो बेबायदिनो बियो कालेक्ट खालामनानै बियो फिन माने गसाइया हरदों आरो बेवहाय लाइजाम लिरफिनबाय गसाइ होननानै बे मुंसा होबाय साइन होबाय जे गसाइया माने हरबाय आरो बे रांखौ हरबाय गसाइ होननानै बे साइन होबाय बेनिफ्राय आरो बे खामाव बे सोबाय 70 रांखौ सोबाय सोनानै बेनिफ्राय दोनबाय बेयाव सोनानै दोनफिनबाय जा लाइजाम सोग्रा बेनिफ्राय आरो नेक्स्टआव आरो फैबाय नेक्स्टआव बे लेन्सुआ फुङावनो फैदोंमोन जाहाथे बेयो माने थाबनो जाहाथे पस्ट अफिसफोराव गोबां मानसि जायो नालाय बेखायनो बे थाबनो माने सिगाङाव माने बे लाइजामफोरखौ मोननो थाखाय बे सिगाङावनो थाबनो मोनफैदोंमोन स' बे हिसाबै बियो बेनिफ्राय खुलिनानै नायबाय बेनिफ्राय खुलिना नायनायनि उनाव बियो 70 रांल'सो मोननो हादोंमोन आरो 70 रांखौ मोननानै बियो गोजोननाय गैयामोन मानो होनोब्ला बियो लाइजामनि गेजेरजों गासै 100 रांसो बियो गसाइनिसिम बिहरदोंमोन आरो बेवहाय बियो गोजोननाय गैयामोन स' गोजोननाय गैयिनि थाखाय बियो आरोबाव लाइजाम लिरफिनबाय बे लेन्सुआ गसाइनिसिम लाइजाम लिरफिनदों बे पस्ट अफिसावनो लाइजाम लिरफिनदों बे थानानै बेनिफ्राय आरो बियो मा लिरदोंमोन जे गसाइनिसिम आरो बेयो मा लिरदोंमोन गसाइ आं लिरहरनाय रांनि 70 राङाल' आंनियाव मोनफैदों होनना बे लिरदोंमोन आरो आद्राखौ दैथायहर मानोना बे 100ल'सो बिदोंमोन 100 बिदोंमोन आरो 70ल'सो बियो मोननो हादोंमोन बेखायनो बे आद्राखौ दैथायहर आद्रा माने बे 30 रां मोनबावनो गोनां दङ बेखौ बियो बिफिनदोंमोन मानोना आंनो बेखौ जोबोरैनो गोनां जादों स' बेयो गोनांथि जानायखायसो बे 100 रां बिहरदोंमोन बेनो 70 रां हरनायखौ बि गोजोननाय गैया बेखायनो बे गासै रांखौबो बिजोबफिनदोंमोन फिन लाइजाम लिरहरनानै 30 रांखौबो बिफिनहरदोंमोन नाथाय बेखौ दागजों दागजों बियो लेन्सुआ मा खालामनो हराखै डाइरेक्टलि हरनो होआखै बियो मा बुंदों मानोना दाग अफिसनि खामानि मावग्राफ्रा मोनसे दुथां हानजासो होनना बुंदों मानि थाखाय दुथां हानजासो होनना बुंदों बेयाव जा फैसा सफैनाय बा गसाइया हरदोंमोन जानो हागौ बे लेन्सनि साननाय बायदिब्ला हरदोंखौनो बुंनांगोन जों नाथाय गसाइयाथ' जों डाइरेक्टलि बेबायदि हरनो हाया स' खिन्थु लेन्सनि साननाय बायदिब्ला मा बुंदो गसाइया बेनो फैसाखौ हरदों रांखौ हरदों आरो पस्ट अफिसनि गेजेरजों हरदों लेन्सनि साननाय बे आरो पस्ट अफिसफोरा बेबायदि माने गसाइया 100 रांखौनो हरदोंमोन बाट बे 70 रांखौल'सो पस्टमेनफोरा हरदों आरो 30 रांखौ बिसोर लाखोमाना दोनदों होननानै बे जाबाय बे लेन्सनि साननाय दा बे हिसाबै मा जादों बेनिखायनो बियो गसाइखौ बुंदों जे पस्ट अफिसाव डाइरेक्टलि हरनो हायाखै थोंजोङै मानो होनब्ला बिसोर माने फैसा जाखामानाय बा बायदि लाखोमानाय मानसिसो होनना बे दुथां हानजासो होननानै उननि गांसे लाइजामाव लिरफिनदों आरो बेयो डाइरेक्टलि हरनो होदों स' बेनोमोन आरो बेनिफ्रायनो बे सल'आ माने जोबदों बे सल'आ स' जोबोद इन्टारेस्टिं बे सल'आ थारैनो नोंथांमोना सल'खौ मोजाङैनो हमनो हाबाय जानांगौ आं बेहाय सर्टआवनो माने बुजायबाय नोंथांमोननो आरो माने
बांद्राय जुदि बेफोरखौ फरायोब्ला गोबां भिडिअ गोलाव जागोन जुदि A to Z माने बेवहाय मा लिरदों नैफोरबायदि मा लिरदों बेफोरखौ जुदि फरायोब्ला A to Z बा इंलिसखौ खनसे फरायलाय बर'जों ट्रेन्सलेसन खालामलाय दा बेफोरखौ खालामबाय थास्लायस्लाय आं नोंथांमोननो सर्टआव माने बे सल'आ मा बेरखांदों बेखौसो आं नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों स' आसा खालाम नोंथांमोना गासैबो बेखौ बुजि मोनबाय आरो बेनिफ्राय बुजिनानै जों बे मा फोरमायदों ए लेटार टु गड बे गसाइनिसिम लाइजाम लिरनाया मा फोरमायनो थांदों बेखौ नोंथांमोना मोजाङै बुजिनो हाबाय आरो नै सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे जाबाय लेन्स' पस्टमेन पस्टमास्टार दा बेबायदि सावगारिजों फोरमायना होदों बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ हायोब्ला बेवहाय जा लिरनाय बेखौ फरायनानै नायनो नाजा बेनिफ्राय दा सल'नि गुबै रावा बेनो आं जा बुंनाय बेनो गसाइनिसिम लाइजाम लिरनाय आरो बे लाइजामखौ मानि थाखाय लिरदों गावनि आबादाव खहा जानायनि थाखाय लस जानायनि थाखाय बे गसाइनिसिम 100 रां लिरदों 100 रांखौ मानि थाखाय लिरदों मानो होनब्ला बेहा 100 रां गैयाब्ला बेहा रानथाबना थानो नांगोन ओंखाम जानो बेहा बोरै जानो 100 रां गैयाबा जोङो आबादा नस्थ' जालांबाय दा बोरै जानो बेहा दा बेनिखायनो बिसोर मा खालामदो गसाइनिसिम लेन्स' लाइजाम लिरदोंमोन आरो जोबथारनायाव बे रांखौ मोनबोदोंब्लाबो बे गोजोननाय गैया बेनिखायनो बियो लाइजामखौ लिरफिनदोंमोन गसाइनिसिम आरो बियो गसाइखौ बुंदों जे जोबथारनाय लाइजामाव बेयो डाइरेक्टलि पस्ट अफिसाव हरनो होआखै बे डाकजों हरनो होआखै बेयो मानो होनोब्ला बिसोर खामानि मावग्राफोरा दुथांसो बिसोर रांखौ लाखोमानाय बेबायदि होननानै बेयो बे लाइजामाव लिरदोंमोन आरो बेयो डाइरेक्टलि गावनियाव हरनो होदोंमोन रांखौ दा बेनो सल'नि गुबै बाथ्राया बेनिफ्राय नोंथांमोनजों जों सावरायगोन उनाव बा उननि पार्टआव जोङो बेनि जा कुइसन एन्सार बे कुइसन एन्सारफोरखौ जोङो डिसकास खालामगोन बेनिफ्राय आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङै बुजिनो हाबाय स' बेनिफ्राय जों उननि पार्टआव बा उननि भिडिअआव नोंथांमोनजों बे कुइसननि जोङो कुइसन एन्सारफोरखौ बे लेसननि कुइसन एन्सारफोरखौ जोङो डिसकास खालामगोन स' आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो हमदांनो हादों आरो बे जाबाय जोबोर इन्टारेस्ट सल' जोबोर गोसो बोगथाबनाय सल' मोनसे बेनिफ्राय स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्ला बिदिनो नोंथांमोना जों गोदान गोदान टपिक लानानै बा फराजों क्लास 10 बा बायदिसिना सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां भिडिअफोरखौ नोंथांमोना लाबोबाय थागोन स' थेंक इउ फर वाचिं